खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बर' हेडलाइन आपडेट चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन APSC नि फाइनाल रिजाल्टखौ फोसावबाय। सा 14 बर'फोरा उथ्रिसारनो हादों। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन APSC आ बृहस्पतिबाराव कम्बाइन्ड कम्पिटिटिभ आनजाद CCE 2023 नि जोबथा फिथाइखौ फोसावो, जाय 8 दान गोलाव थिसननाय बिखान्थिनि जोबथाखौ नोजोर होयो। NIT सिलचरनि सेथि थाखोनि BTech उथ्रिसारनाय चिरंजीव फुकनआ आसाम सिभिल सार्भिस ACS जुनियर ग्रेड थाखोआव जौसिन मासि आवग्रिनो हादों। फारसेथिं पार्थ प्रतिम शर्माया आसाम पुलिस सिबिथाइ APS जुनियर ग्रेडनि फारिलाइयाव जौसिन मासि आवग्रिनो हादों। लन्दन स्कुल अफ इक'नमिक्सनिफ्राय पस्ट ग्रेजुएट अनिशा बुरागहेनआ ACS थाखोआव नैथि मासि आवग्रिनो हादों आरो अनिशा दुआराया APS फारिलाइयाव नैथि जायगा आवग्रिनो हादों। सा 235 जाफुंसार बिनायसाफोरनि गेजेराव सा 45 आ ACS नि थाखाय, सा 35 आ APS नि थाखाय आरो सा 107 खौ आसाम एकाउन्ट सार्भिसनि थाखाय सायख'नाय जादों। गुबुन गनायथिफोरनि मादाव आसाम रांखान्थि मावमिननि थाखाय 13, नायदिंग्रा सानजादगिरिनि थाखाय 11, खोन्दो जौगाखां मावख'गिरि BDOनि थाखाय 6 आरो समबाय आफादफोरनि लेङाइ रेबथुमगिरि, खाजोना नायदिंगिरि आरो लेबार नायदिंगिरिनि थाखाय 4 दंमोन। उफ्रा मासिफोराव खाजोना सामलायगिरि, आबखारि सामलायगिरि, लेङाइ साख्रि मावख'गिरि, लेङाइ रेबथुमगिरि आरो गुबुनफोर दंमोन। मार्च 2024 मायथाइयाव गिबि आनजादजों लोगोसे CCE 2023 आव सा 67,251 बिनायसाफोरा बाहागो लादोंमोन। गासै थिसननाय बिखान्थिया 8 दाननि रेकर्ड समनि गेजेराव फोजोबजादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला जोंनि बर' हारिनिफ्रायबो गासै सा 14 फरायसाफोरा बे आनजादाव उथ्रिसारनो हादों। जाफुंसार जानो हानाय फरायसाफोरनि मुङा जाबाय फामि मुसाहारि ACS जुनियर ग्रेड, हिमाद्रि मेथ्स ACS जुनियर ग्रेड, माया रानि बसुमतारी APS जुनियर ग्रेड, मनजित बसुमतारी APS जुनियर ग्रेड, श्रीजित बसुमतारी APS जुनियर ग्रेड, गुनाजित बर' आसाम फाइनान्स सार्भिस, गोमबोर रामसियारि आसाम फाइनान्स सार्भिस, हिमाश्री बर' साब रेजिस्ट्रार, दुदले बसुमतारी एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार AAS, विलबर्न बसुमतारी एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार AAS, निक्सन जोंमा बसुमतारी एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार AAS, मितुल बर' एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार AAS, खोमदोन मुसाहारि एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार AAS, पाचुर्य पल्लव मुसाहारि इन्सपेक्टिं अडिटर। नैथि खौराङाव दङ रायजो बेंगिरिनि गनायथिजों BTC आव गोदानै 2 EM मावफुं सोद्रोमा थिसनबाय। BTC नि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'नि बोसोन बायदियै श्रीरामपुर बियाबनि BJP नि MCLA सजल कुमार सिंह आरो चिरांनि UPPL MCLA सायखं बसुमतारीखौ BTC मावफुं आफादनि मावफुं सोद्रोमा महरै गनायथि होबाय। BTC नि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बे सोमोन्दै 2 अक्ट'बर खालि राजभवननो गांसे लाइजाम हरदोंमोन। बेनि उनाव बुधबारखालि थामहिनबा 4 दिसेम्बर खालि राजभवन सेक्रेटारियेटनि कमिशनार नेहाथारि मीनाक्षी सुन्दरमआ BTC नि मावफुं आफादनि फेहेरथायनि थाखाय रायजो बेंगिरिनि गनायथि होनायनि गांसे लाइजाम हरो। राजभवनआ 2 मावफुं सोद्रोमाफोरनो गोरोन्थिनि समायखिराखौ फरायनो थाखाय BTC नि गाहाय नेहाथारिखौबो गनायथि होदोंमोन। रायखांनो गोनांदि BTC मावफुं आफादाव 2 मावफुं सोद्रोमा लांदां जानानै दंमोन। थामथि खौराङाव दङ IOCL बङाइगाव रिफाइनारि आरो टाउनशिपनि साखाथियाव न'-ड्र'न जन फोसावदों। IOCL बङाइगाव रिफाइनारि कमप्लेक्स आरो धालिगावआव बेनि टाउनशिपनि सोरगिदिं 2 किल'मिटारनि बेंखनखौ न'-ड्र'न जन महरै मुं होनानै मोनसे मावख'आरि बिथोन होनाय जादों। बे थिरांथाया IOCL बङाइगाव रिफाइनारिनि मावफुं बिथोनगिरि आरो रिफाइनारिनि गाहायनि मोनसे नेम-खान्थियारि खावलायनायनि उनाव जायो, जाय जाथावना अख्रां खैफोदफोरनि बादै जिंगाफोरखौ नोजोर होदोंमोन। बे बिथोनआ गोख्रैनो गोहोम गोनां होबथाजानाय ओनसोलनि सिङाव ड्र'न, पेराग्लाइडार, पावार हें ग्लाइडार,
माइक्र'लाइट बिरखं, गुदुं बार बेलुन, UAV आरो रोखोमसे अख्रां गारिफोरनि सालायनायखौ होबथानाय। बे राहानि थांखिया रिफाइनारि आरो बेनि खाथि खालानि टाउनशिपखौ हादोर बेरेखा गुदि मुवाफोरजों सोमजिनाय खैफोदफोरनिफ्राय रैखाथि होनाय। ओनसोलाव थानाय रैखाथि मावफारियाफोरा सिफायनायनि बेलायाव मोनथाय गैयि अख्रां मुवाफोरखौ गावथारनायजों लोगोसे थिरांथायारि राहा लानो थाखाय बिथोन होजानाय। बे होबथानाया उननि फोसावथायसिम गोहोम गोग्लैगोन आरो थागिरिफोर, अख्रां लामा बाहायग्राफोर आरो सोमोन्दो गोनां स्टकहल्डारफोरखौ ओनसोलनि रैखाथि आरो रैखाथिखौ रोखा खालामनो बिथोनखौ मानिनो थाखाय खावलायनाय जादों। ब्रैथि खौरांआव दङ आसामआ मिरुजों 1 लाख कौटि रांनि इनफ्रास्ट्राक्चार प्रजेक्ट आखायाव लादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया दिल्ली दावबायनाय समाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो गुबुन मिरुआरि मन्थ्रिफोरजों 1 लाख कौटि अनुमान खालामनाय बिथांखिफोरनि सायाव सावरायदों। CMआ बुंदोंमोन दि बिथांखिफोरा मिरुजों मावफुंनायनि गुबुन गुबुन थाखोआव दं। गाहाय मन्थ्रिया खोथा होदों दि थांखि लानाय मावथांखिफोरनि गासै फारिलाइआ जाथावना नङाब्लाबो बिथाङा मदद खालामगोन। मोनसे गाहाय मावथांखिआ गुवाहाटीखौ बारापानीजों फोनांजाबग्रा मोनसे एक्सप्रेस राजालामा आरो सिलचरसिम थांनाय जाय सानसेयावनो मोन्नैनि गेजेराव थांलाय फैलाय खालामनो हागोन। गुबुन मावथांखिफोरनि गेजेराव बङाइगाव रिफाइनारिनि सोदांनाय गोहोखौ 5 MMT सिम फोलावनाय, नामरुप फार्टिलाइजार कम्पानिनि फेहेरनाय, गुवाहाटी रिं रड आरो नारेंगी खुरुआ दालां, काजिरङा एलिभेटर करिडर, नुमलीगड़ गहपुर सुरंगनि आबुं जानाय, ब्रह्मपुत्रनि सायाव मरिगाव आरो दरंखौ फोनांजाबग्रा दालां दं होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। बाथि खौराङाव दङ मा जानांगौ मा जानाङा बेखौ सोरखारा थि खालामनो हाया, आसामाव मोसौ बेदर होबथानायनि सायाव AIUDFआ बुंदों। अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट AIUDFआ रायजो-राजानि सिगाङाव मोसौ बेदर जाहोनाय आरो जानायखौ होबथानायनि थांखिखौ गोख्रों अजद दैखांनानै बुङो दि सोरखारा मा जानांगौ बेनि सायाव थिरांथा लानायनि मोनथाय गैया। AIUDFनि MLA आरो दोलोनि गाहाय नेहाथारि डक्टर रफिकुल इस्लामआ BJP दैदेननाय सोरखारखौ सोंखारिनानै बुंदोंमोन दि बेफोरबायदि थिरांथाफोरा गावारि सायख'नायफोरखौ बिथोन होनो नाङा। इस्लामआ बुंदोंमोन केबिनेटआ बेखौ थि खालामनो नाङा दि सुबुंफोरा मा जायो एबा गानो। रायजो केबिनेटआ बुधबार 4 दिसेम्बर खालि गासै रायजोआव बेनि खाबुखौ फेहेरनो गनायथि होयो। सिगाङाव होबथानाया थानसालिफोरनि 5 किल'मिटारनि बेंखनावल' सिमा गोनांमोन। इस्लामआ बेखौबो बुंदोंमोन दि गवा आरो सा-सानजा बायदि गुबुन रायजोफोराव BJP दैदेननाय सोरखारफोरा बेबादि आगान लायाखै। बेयो बे आयदायाव पार्टीनि गोरोबलायैखौ दिन्थियो, बिथाङा बुंदोंमोन। जों बे थिरांथायाव बारा गोसो होआ, बिथाङा बुंबावो। बे समावनो होबथानाया रायजो-राजाफोरनिफ्राय गलाय-गथाय फिनजाथाय सोमजिहोदों, जेरै आसामनि गिबि मन्थ्रि केबिनेट पस्टनि बाना जानाय बिबुंथिफोराव रिफियो। माखासे नोगोरारिफोरा गोजोननाय गैयै फोरमायदों, सोरखारनि गोनांथिफोरनि सायाव सोंथि दैखांदों। गुबैयै मोसौ-मैसो होबथानायाव गोसो होनायजों लोगोसे सोलोंथाय, सावस्रि जोथोन आरो बिथायारि सानज'थाय बायदि गोनांथार आयदाफोरखौ नेवसिगारदों। बिथांमोनहा बाथ्रा दान्थेलायो दि गावारि आदार सायख'नायफोरखौ मान होनांगौ आरो सोरखारनि गोसोखौ सोलोंथाय खान्थिखौ साबसिन खालामनाय, गुबैयै संस्कृत सोलोंथायनि ओनसोलारि खालामनाय आरो फोरोंगिरिफोरनि हाबा मावनायनि थासारिखौ बांहोनायनि फारसे बिथोन होनांगौ। गुबुनफोरा लामा फेहेरनाय बायदि बिथायारि सानज'थाय जौगानायाव गोसो होनो हायैखौ दिन्थिदों। द'थि खौराङाव दङ कमुतापुरनि दैदेनगिरिफोरा गोख्रै KL गोजोन गोरोबथानि थाखाय नारसिनदों। 9 दिसेम्बराव गिदिर रेली खालामनो बिथांखि लादों। कमुतापुर रायजो डिमान्ड काउन्सिल KSDCआ कमुतापुर लिबारेशन अर्गेनाइजेशनजों थाबै गोजोन गोरोबथानि दाबिखौ गोख्रोंसिन खालामदों, जाय मिरु सोरखारखौ थाबैनो खामानि मावनो खावलायदों। नाराबारिनि सिलाराय भवनाव खुंजानाय मोनसे खौरां बिबुंसारनि समाव KSDCनि गाहाय लेंथुमगिरि रकीन्द्र रेआ कच राजबंशी हारिनि लुबैनायफोरखौ आबुं खालामनो थाखाय गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय जेंनाखौ सुस्रांनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। गावसोरनि दाबिखौ बांहोनो थाखाय KSDCआ 9 दिसेम्बराव सोनाब बेंगलनि कुच बिहारनि राजमेला फोथाराव मोनसे गिदिर बिबांनि सुबुं हानजा सुरनाय फोसावदों।
बे हाबाफारियाव आसाम, बिहार आरो सोनाब बेंगलनि 1.5 निफ्राय 2 लाख सुबुंफोरनि बाहागो लानायनि आसा दं, जायनि थांखिया गोजोन गोरोबथा बिखान्थिखौ गोख्रै खालामनो थाखाय सोरखारखौ नारसिननाय। रायआ नोजोर होदोंमोन दि रेलीआ केवल गोजोन गोरोबथाखौ थाबै मावफुंनायखौ रोखा खालामनो थाखाय मोनसे गुवार सोमावसारनायनि बाहागो, जायखौ ओनसोलाव अरायथा गोजोन आरो जौगानायनि फारसे मोनसे गोनांथार आगान महरै नायनाय जायो। स्निथि खौरांआव दङ आसाम केबिनेट सोलाय-सोल'। गागि दैदेनगिरि प्रशान्त फुकनजों लोगोसे 4 बिजेपि एमएलएफोरा सनिबारखालि गोदान मन्थ्रि महरै समायखिरा लागोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माजों जानो गोनां केबिनेट सोलाय-सोल'नि बाहागो महरै डिब्रुगड़नि खेबब्रै एमएलए प्रशान्त फुकनजों लोगोसे 4 आसामनि बिजेपि एमएलएफोरा सनिबाराव गोदान मन्थ्रि महरै समायखिरा लागोन। एमएलएफोरनि मुंफोरा जाबाय फारियै श्री प्रशान्त फुकन, श्री कौशिक राय, श्री कृष्णेन्दु पल, श्री रुपेश गोवाला। 8थि खौरांआव दङ बिटिआरआव गथ'सा हाबा आरो आथोनारि हिंसानि सायाव सांग्रांथि फोसावनाय हाबाफारि खुंदों। बड'लेण्ड कमिउनिटि काउन्सिलिं सेन्टारआ गुबुन गुबुन बाहागोआरि आफादफोरनि हेफाजाबाव बावैसो सिगां गोहोम गोनां सांग्रांथि हाबाफारिनि मोनसे फारि खुंफुंदोंमोन। बेफोर हाबाफारिफोरनि थांखिया उन्दै बैसोआव हाबा जानाय, आथोन बिथायारि हिंसा आरो गोसोआरि सावस्रि जेंनाफोर बायदि गोनांथार जेंनाफोरखौ सुस्रांनाय। गाहाय हाबाफारिफोरा जादों भेटागाव सुबुं देहा फाहामसालि, बिजनी। बे हाबाफारिया आथोन बिथायारि हिंसा आरो बिसिसिसिनि थांखिफोरनि बादै सांग्रांथि लाबोनायाव गोसो होदोंमोन। जिल्ला गोसोआरि सावस्रि हान्जानि रोंग'साफोरा गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरजों मोगा-मोगि जानांनाय गोसोआरि सावस्रि जेंनाफोरनि सायावबो सोरां होयो। नैथियाव दङ 1 नं बादानगुरि उदालगुरि। मोनसे समाजारि हाबाफारिया उन्दै बैसोनि हाबा आरो आथोन बिथायारि हिंसानि गोनांथार सान्नायफोरखौ फोजोबस्रांदोंमोन, जायगानि सुबुंफोरखौ ओंथिगोनां सावरायनायाव नांथाब होदोंमोन। थामथियाव दङ बासुगाव फरायसालिमा चिरां। मुलुगनां 16 साननि आथोन बिथा हिंसानि हेंथायै केम्पेइननि बाहागो महरै बिसिसिसिआ जिल्ला हाब फर वीमेन गोहो होनाय आरो एनएनएस मावसोम हान्जाफोरनि हेफाजाबाव फरायसालिमायाव सांग्रांथि हाबाफारि खुंदों। बे मावथांखिफोरा हिंसा आरो नासयनायनिफ्राय उदां जानानै बिटिआरआव मोनसे गथ' लोगोआरि, बयखौबो लाफादेरनाय आरो समान समाजखौ जौगाहोनो थाखाय सोरखारनि थाद'यै रादायखौ दिन्थियो। हारिफोरजों नांजाबनानै आरो सोंखारिजाथाव सावरायनायखौ थुलुंगा होनानै बिसिसिसि आरो बिनि बाहागोआरिफोरा बयनिबो थाखाय मोनसे रैखाथि गोनां, बांसिन हेफाजाबारि आबहावानि लामाखौ रोखा खालामगासिनो दं। 9थि खौरांआव दङ बाक्सा खोन्दोआ मुलुग हानि सानखौ जिउगोनां हाबाफारिजों फालिदों। हा संरैखाथि आरो अरायथा आबादनि गोनांथिनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो थाखाय बिटिसिनि हा संरैखाथि बिफाननि बाक्सा खोन्दोआ गोबां जिउगोनां आरो गोहोम गोनां हाबाफारिफोरजों मुलुग हानि सान फालिदोंमोन। साननि जागायनाया मोनसे सांग्रांथि रैलीजों जादोंमोन, जेराव बिके भान्डारी एमइ फरायसालिनि सा 100 गोसो गुदुं फरायसाफोरा हा संरैखाथिनि खौरांखौ गोसारहोनानै बरामानि गेजेरजों हानजा सुरदोंमोन। बेनि उनाव मोनसे आरिमु बादायलायनाय जादोंमोन, जेराव 50 लाइमोन रोंग'थिफोरा सोरजिलु महरै हा संरैखा खालाम आयदाखौ दिन्थिफुङो, जाय बे गोनांथार आयदानि सायाव गावसोरनि बुजिनायखौ दिन्थियो। जायगानि आबादारिफोरा उनफिनना थायाखैमोन, मानोना आबादारिफोरनि मोनसे जथुम खुंनाय जादों, जेराव हा संरैखाथि आदब, खौसेथि आबाद हुदाफोर आरो आखाइजों हा आनजाद दिन्थिफुंनायफोरनि सायाव सावरायलायनाय जथुमफोर दंमोन। साननि सोलोंथायारि गोहोमखौ दाजाबदेरनाया सेरिकालचार आरो आबाद बिफाननि रोंग'साफोरजों होजानाय रोंग'सार सावरायनायमोन, जाय साबसिन हानि सावस्रि आरो दिहुनथायनि थाखाय अरायथा आदबफोरनि सोमोन्दै गुमुर फोरमायदोंमोन। सांग्रांथिनि थाखाय मोनसे रुजुजायै नोजोरजों, आसाम आबाद मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा मोनसे लामानि थुनफावथाय दिन्थिफुङो, जेराव हासारनि थार बाहायनाय आरो हानि सावस्रियाव बेफोरनि थोंजों गोहोम गोग्लैनायखौ दिन्थिनाय जायो, जाय नायगिरिफोरखौ गोसो बोनो हायो। बे हाबाफारिफोराव गागि मावख'गिरिफोर, मानगोनां सुबुंफोर आरो मोनसे गोसो गुदुं सुबुंफोरा बाहागो लादोंमोन, जाय गासैबो सावस्रिनां हा आरो मोनसे गोजोर इयुनखौ जौगाहोनो थाखाय गावसोरनि रादाय होनायखौ समायखिरा लादोंमोन।
जेथि खौराङाव दङ आसाम सोरखारा 2024निफ्राय 25 मायथाइनि थाखाय थुनलाइयारि बान्था आरो पेन्सन फोसावदों। आसाम सोरखारा 2024निफ्राय 25 मायथाइनि थाखाय मानगोनां थुनलाइयारि बान्था आरो पेन्सन मोनगिरिफोरनि फारिलाइ बेखेवदों। मुंदांखा थुनलाइगिरि सोरगोआरि होमेन बरग'हाइनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 17 दिसेम्बर 2024 मायथाइयाव जानो गोनां मोनसे फोरबोआव गासै सा 31 सुबुंफोरखौ मान बावनाय जागोन। रिपर्टनि बायदियैब्ला बे हाबाफारिया गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बेलासिनि 2 रिंगायाव जागायगोन। मानगोनां गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बे फालिथायाव गाहाय आलासि महरै नुजाथिगोन। बे बोसोराव सोरखारा बान्था मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोदान खान्थि लाबोदों। बान्था मोनगिरिफोरनि मोननै थाखोनि गनायथि होनाय जागोन। सेथियाव दङ थाखानाय पेन्सन मुलाम्फागिरिफोर। सिगांनिफ्रायनो सोरखारि पेन्सन मोनग्राफोरनो गांसे मान बिलाइ आरो खेबसेनि थाखाय 50,000 रांनि नोगोद बान्था होनाय जागोन। नैथियाव दङ पेन्सन नङि मुलाम्फा मोनग्राफोर। जेबो सोरखारि पेन्सन गैयै सुबुंफोरा गांसे मान बिलाइ आरो दानफ्रोमबो 8,000 रां पेन्सन मोनगोन। बे हाबाफारिया रायजोआव थुनलाइयारि साबसिनखौ जौगाहोनो आरो आरिमुगिरिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय आसाम सोरखारनि रादायखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।